बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे गिख्रंथाव खौरां मैखुन जानानै गासै 7 सुबुंनि जिउ खहा। हाग्रानिफ्राय खानानै लाबोनाय गाज्रि मैखुनखौ जानानै मंगलबार खालि 3 सुबुङा जिउ गोमानांबावबाय। थांनाय समबारखालिबो 4 सुबुङा बे मैखुनखौ जानानै जिउ गोमादोंमोन आरो बेनि उनाव मंगलबार खालि 3 सुबुङा जिउ गोमानांबावबाय। बे जिउ गोमानांबावनाय सुबुंफोरनि मुंफोरानो जाबाय सरमाय खारमाकार, सम्पा खारमाकार आरो रिता नियम। चराइदेव जिल्ला सनारि सहरनि साखाथियाव थानाय मोनसे साहा बागान खाथियाव माखासे साहा बागानाव हाबा मावग्रा आइजोफोरा मैखुनखौ खाना लाबोदोंमोन आरो बे मैखुनखौ न'आव संनानै न'खरनि गथ' गथायजों जयै संनानै जादोंमोन। नाथाय बे मैखुनखौ जानाय दान्दिसे उनावनो उदैयाव सानाय सुनाय सोमजियो आरो चराइदेव देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो थाखाय लांनाय जायो। उनाव बारासिन जानायाव बिसोरखौ आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम लांनाय जायो। बिसोरो गासै 8 मोन, नाथाय बेनि गेजेराव थांनाय समबारखालि 4 सुबुङा जिउ गोमानाङो। आरोबाव मंगलबार खालि 3 सुबुङा जिउ गोमानांबावो। दा सासे सुबुङाल' खुनुरुखुम थांनानै दं। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इस्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360